एनएलएफबि बिगियारि आफादनिफ्राय एरख'जानाय साद' सोद्रोमाया आसाम पुलिस आरो आसाम सोरखारनि खाथियाव आखाइ दिखांनो थियारि जाबाय होनना खौरां मोननाय जादों। बे सोद्रोमाफोरनि हेंथायै रां दाबिनाय बायदि समाज बेरेखा हाबायाव लोब्बा थानायनि अजद दङ। आथिखालाव बे साद' एनएलएफबिनि एरख'जानाय सोद्रोमाफोरा भालुकपुंनि अरनबारियाव दङ होननानै खौरां मोननाय जादों। बे साद' एनएलएफबि एरख'जानाय सोद्रोमाफोरनि मुङा जाबाय सनितपुर जिल्लानि गेवलां बसुमतारी एबा बि गनायथि, क'क्राझार जिल्लानि तरुन बसुमतारी एबा बि थैथां, चिरां जिल्लानि जसिया बसुमतारी एबा बि जोंलां, सनितपुर जिल्लानि गिबियान बसुमतारी एबा बि गोरान, चिरां जिल्लानि बिदाय नार्जारी एबा एन बोथोर आरो चिरां जिल्लानिनो एलसन बसुमतारी एबा शेरफां। जोङो एनएलएफबि आफादनिफ्राय दिसास होजानाय सोद्रोमाफोर ओमफ्राय जोंखौहाय दा गोबां पुलिसफोर नागिरबाय थादों। गतिके जोंखौहाय गोदान आफाद दानो नागिरदों होननानै माखासे सुबुंफोर बानसावनानै जोंखौहाय बेफोरबायदि नागिरहोदों। गतिके जोङो बेफोरबायदि जेबो खालामाखैमोन, खिन्थु गावखौ बासायनो थाखाय जों दा हाग्राबारियाव दं। गतिके जोङो गावखौ गथायनो थाखाय जों दा प्रखाखननि मानसिफोरजों रायज्लायदों। गतिके जोङो दा ओंखारलांनो नागिरदों। जुदि जोंहा जाहाथे जेबो खैफोद आफोद फैया रावनिबो, बेनि थाखायनो जों दा हाथियार गथायनानै जोङो न'आवहाय गोजोनै थाहैनो थाखाय सावरायबाय थादों।